मा थैनांजोबलायनाय जाखो अमा हेल' एभ्रिवान गुड मर्निं वेलकाम बेक टू माय न्यू ब्लॉग इनटू दिस ब्लॉग इटि चैनल आंनि टू दिस ब्लॉग इटि चैनलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे गुरैयै बरायबावनाय जाबाय दा समा फुंनि 7 बाजिबाय ओमफ्राय नै दा आं ओरैनो बाहेरायाव ओंखारलाबायदों आरोखि नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैनि ब्लगा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आङो दिनैनि दिना नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां आरो आंनि थाखायबो मोजाङै जागोन थ'दो होमब्ला नायलांबानो जाबाय मा मा देखायलांनो हायो आङो हाजासे नाजानोसै थ'दो लोगोफोर ओरैनो बेरायग्लांलाबायदों बोथोरा दिनै खुवा गैया सानाबो नुजाबोगौ मोजां जागोन दिनै दिना गया रानजोब्बाय नै ओइ बोरा नोंना मालिकआ फैसा हरनो होननाया गया रानजोब्बाय अखायानो गैथ्रा नालाय हाहां हाहांल' जायो हाया फिथाइयानो गैखाया गयानो बोरमाया मा हाद्रियाव उन्दुलाबायखोलै गुदुं मोनदोंदां बै नुहुरनाय न'आ जाबाय साबसिनथार जोंनि जायगानि बेरायखांबाय मर्निं वाक खालामनाया बेहा थांफिनबाय न'आव ओमफ्राय आं नै बाहेरायाव दसे ओरैनो थाथ'बाय आरो सान्दुं जानो गुसुखाय बे थांसिगोन मा थैनांजोबलायनाय जाखो अमा बेमारनि बिबुखौ दासुफैलै सन्देर जागोन अमा बिबु सुगासिनो बिथाङा माबेसे ओंखारदों दखानाव हो दखानाव माबेसे ओंखारदों अमाया ए बेमार सन होलाङोलै जाबाय फाग्ला बिदि नांलायबाय आखाइजोंनो ओरै थांजोबो ओरैहाय बे फिसा ब्ला ब्ला थांजोबो गासिबो रोङा नोङो बोसोरगोरनांगौरा बिथाङा अमा बिबु सुफैगासिनो जाम्फैयाव नैबे जाम्फैयाव एसे गिदिरमोन अमाया हो अमाया बेसे गिदिर मारै जाखो गोलैलायनाय हाजिरा दानदों आरो नों हाजिरा दानदों सोरनि नों दाननाय अमाबाथाय मोजां नङा दा नों खनसे बुंना लानाया आं दाननाय अमाबाथाय मोजां नंखाया होननानै बयबो दाङै अमायावसो सौग्राव होनदों नामा नोङो रावबो दांथारै अमाफ्राव दानदोंबाथाय नों दा जै नों दाननो मोनबाय बे रावबो दाङै नै दा मालाय अमा बिबु सुनायखौ नायनानै फैफिनलायबाय आङो नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन मा मा देखायलांनो हायो दिनैनि ब्लगाव है जोंना दानो बुस्थुआ बिफां रानथेथारथों कफि मोननाय मोजां जायासै दै लुबाय थानाय जायखायनो मोजाङानो जायासै बान्दा कफि फुल कफियाबो गैया थोबासै अल कफिया एसे थोबाय मोनजाबाय दाउनो दै हैनो लाबाय नै बिराद दै लोंखायो दाउआबो माला फैलायखो माला फैलायखो नायहुं गाखोनो हायो दै होनसां दाउनो होख्लायजोब्बाय नै खारनाया
आदारबो होनो मोनाखै फिल' दा नै दाउनो दै लुगासिनो फंबाय बिराद मोजां लोंखायो नै बिराद दै लोंखायो दा नै दै लोंगासिनो बिस्रा दा दै होखांबाय आं नैबो नायफा फैदों दै होनायखौ दा दाउनो दै होखांनानै ओंखारलांफिनसै नै दा बिथांमोनहा सेन्ट ग्रेभेल आरो बाला लायनो थांनो नागिरदों मानो लाजिनांगौब्रा बिदिनो सिनायहरजोबगोन सेन्ट ग्रेभेल मोजांखौ लाबोलै बे मिहिखौ लाबो बालाया बे आदै बोसोरावना औ बालाया बिनि ओमफ्राय सेन्ट ग्रेभेला आरो सुरेन गोजोंखौ नांगौनो ग्रेभेलाबो बालाया आदै बोसोरावनि 20 थाखा सालनाव जोंहा दा लाखियाबा थाव 10 लिटार नोंबो थिखोनो हायो बालाखौ हायो जेबो नङा माला खालायबाय एसे एनैखौ आंबो हायो दासान्दि देरा आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामनो थिनहरदो सापर्ट खालामनो रायजोफ्रा दा बिथांनि चेनेलखौ जाय नायदों अननानै मदद खालामदो सापर्ट खालामदो जाहाथे उनफोराव गोदान बिदिनो भिडिअ लाबोबाय थानो हायो इन्टारेस्ट जायोना इन्टारेस्ट भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोबाय थागोन बिथाङा बयखौबो अननानै सापर्टल' खालामना हो शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरनो दे बिदिनोसै साबस्क्राइब खालामलायदो औ दा नै होनबा बिसोर बाला लायनो थांसिगोन दाबसे जायगायाव आरोना माने खस्थ'बो मावनानै जायो जोंथ' बिराद खस्थ' मावो मा खालामनो दे होनबा जायो लायदो दे बेनिफ्राय खय किल'मिटार थांगोन नोंसोर लायगोन जायगाया जों लायगोन जायगाया दा गैयाबाबो 10-15 खौ लाखादो 10-15 किल'मिटार गोजानाव लायगोन बिथांमोना सेन्ट ग्रेभेल गंसे आरो बाला गंसे ना औ दे होनबा थांदो ओइ थांदो होनबा बिथांमोना बाला लायनो थांसिगोन थांदो होनबा मोनफैयो बिथांमोनहा बाला लायनो थांबाय बिथांमोनहाबो बालाखौ लायनो ओंखारलांबाय आरो आंबो एसे फुंनि जाग्रा आदार ब्रेकफास्ट जाहैनोसै आरो ब्रेकफास्ट जाखांनानै दस्रा खामानियाव थाथ'नोसैलाय अब्ला नायलांबाय थादो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौबो अब्ला नायलांबाय था लोगोफोर ओंखारलायबावबाय ब्रेकफास्टखौ फुंनि जाग्रा मा ओंख्रि मोनानि अमा बेदर आलु बाथोन मोनानि हालदै बाथोन ओमफ्राय आलु बाथोन बे आलु बाथोना फुंनि ओमफ्राय साहा एसे होबाय बिहासो ब्रेकफास्टखौ जाग्रोलांबाय मोनानि अमा बेदर दं ओमफ्राय दहाय फुंनि आलु बाथोन ओमफ्राय हरनि हालदै बाथोन आरो साहाबो होबावदोंसो आं दा आंबो जाना लाग्रोसै ब्रेकफास्टखौ आरो दस्रा खामानियाव नांथाबसै अब्ला नायलांबाय था लोगोफोर दा नै आंबो ब्रेकफास्ट जाबाय आलु बाथोनजों आलु बाथोनल' मोनजाबाय बेहा बयनिबो लासाव जायो बे ओंखामखौ जाथ'वा होननानै जालुबाय दे बेखौ दरसे लांदो आंनिखौ अमा बेदर बानलु गोसा जाबाय नै दा ब्रेकफास्टखौ जानानै लाखाबाय लोगोफोर जाखाबाय ब्रेकफास्टखौ आखाइ सुबाय दै लोंसै जाना लाखाबाय ब्रेकफास्टखौ बेयाव फैलायबाय ओंखारनो हायो समा फुंनि 10ता जाबाय ओमफ्राय बिसोर माइ हुंगासिनो दा बेयाव दसे फैबाय आं बेबो जोंनिनो माइ हुंखा आरो मोदोमावा गोलैगोनबोलै बिजौखौ खालामबाय
itu goजो लांगोनसो दां फोजौबाय मोजां हुंनोबाय हुआ हुंनो मावजोबो आलुफोर हैयो नामा नोंसिनाव हो औ थांगौ माइ हुंदोंमोन फैबाय आं दखानाव थांनो ओंखारदों दसे एसे बेरायग्लांहैनि माइखौ नुजाहरलै दा दखान मोनफैबाय जों कलगेट लांनो नागिरदों कलगेट लाबाय दा कलगेटआ कलगेट लाखांबाय साहा लोंनोसै रुटि जानाया होथारबाय फंबाया रुटियाबो बिराद गोथाव जादों आरो ओंख्रियाबो मोजां दा बेखौनो दसे जालांसै आंबो जाबाय आंनाथ' जोबबावसैसो बेयाबो जागासिनो बिराद गोथाव नुदों मालाय जानायखौ दा जों दखानाव थांनानै सफैफिनबाय ओमफ्राय नै फंबाया लेपटप नायगासिनो माबा दामबाय थाखाथार नेहा काकारनि सोलायबाव दा समा साननि 12ता जाबाय ओमफ्राय साननि ओंखामखौबो जाखांबावबाय दा नै नैबे मा मावगासिनो मा मावदों बिथाङा नै सिबिं माबा फोरानगासिनो बिनि दामा दा 4000 सोलिगासिनो मनाव मानो फोरानदों सिथाव जानो दा मोनायाव सिथाव देनो नागिरदों माने सिथाव जानो दा बेखायनो बेखौ सिबिंखौ फोराननानै लाग्रोनाय जादों आरोखि नोंथांमोना नुलांगोन माबायदि जायो सिथावखौ गाबोन फुङावसो जागोन दाहाय देनानै दा देनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव जानोसै फुङाव सावगोन आरोखि दा हराव देना दा बेलासियाव देना लाखानोसै ओमफ्राय नोंथांमोनहा नैबे बिफांखौ सिनायोबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय बियो केकटास हारिनि बिफां आरो बिनि नामखौ मा बुङो आं मिथिया जायखिया सु दं आरो बेहा नै आरो बबेबा इउटुबफ्राव जानायबो नुयो बेखौ संनानै एल'भेरा बायदि आरोखि बियो सिङाव एल'भेरानि बायदि जेल बिज्ला दङ बे नैबेखौ बोखानानै गायबानो थाङो बे माबाखौ बेखौ गुरसे बोखानानै गायबानो नै बेबायदि गायो बेबायदि गायबानो थांनो गोरलै बाला हाबायाव रज'ग्रा नालाय नोंथांमोना सोरबा सिनायबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय बिबार बारो बिबार फिथाइबो थायो जानांगौ बेखौ नैबे बाथौनि वाल सेराव गायनाय जादों आरोखि नोंथांमोना सोरबा सिनायबा खोन्थाहरबानो जाबाय मा बिफां बेखौ दा समा बेलासिनि 3:30 जाबाय आरो आंबो नै दुगैखांबाय गस्लाबो चेन्ज खालामबाय दा आं दहाय बुंदोंना नोंसिनि सिगाङाव जोंहा दा बेलासियाव हराव सिथाव सावनायनि थाखाय अन देनो नागिरदों दा बे अन देनायखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बियो माइरं बेखौ दैयाव दसे सोमनानै लाग्रोनाय जाबाय बेनिफ्राय बेखौ उवालाव देनाय जागोन पाउदार खालामनो थाखाय उवालाव देनाय जाबाय पाउदार खालामबाय बेखौ बे माइरंखौ जाय बुस्थुआव देदों बेखौ उवाल होननानै बुंनाय जायो आरो बै देग्रा लावथिखौ गायहेन होननानै बुंनाय जायो आरोखि बर' रावाव दा उवालाव देग्लिनाया कमप्लिट जाबाय दुगैखांबाय आरो सानसे दुगैगासिनो दं दा आलासिफोर दंफैयो नालाय बिनिनो बेदर गोरान एवदों आरो दा बेखौनो एसे साखिनायदों संख्रि नांदों नाङाखै दा नांबाय आरो थिगैनो दं बोथोरा बिराद खोमसि जाबाय लोगोफोर नै अखाबो थाइफ्रिहांबावबाय गोबावथारसैमोन अखा हायैया बारबो फैनो हागौ अन्थाइबो फैनो हागौ बिराद खोमसि जाखाबाय हाबाथ' मोजां आबादफ्राबो मोजां जागोन गयफ्राबो मोजां जागोन गय बिफांफ्रा गय फिथाइफ्रा बेखौ देखांनानै गुन्दै खालामना लानाय जाबाय मिहि मिहि पाउडार बायदि फैयाखै खागासिनो जिखौसो दानोसैनो नामा होनदां दाया फैसा लांफैनायखौ नुवाखै मायदि होनायनो माबा होआखैनो इउटुबसो लांफैदों हरनि 7ता जाबाय आरो खोमसि जागुलायबाय नै अखाबो हागासिनो दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो फार्स्ट टाइम अखा बेबायदि बेसेबांबा गोबावनि उनाव हानाय अखाजों सिया जानो नाङा लोगोफोर बे अखायाव बिराद एसिड थायो आरो मैला मैथा बेखायनो बे अखाखौ सिजायोबा देहाया खस्थ' मोनो आरोखि गगा मोननो हागौ गुजुनो हागौ बेखायनो बे
गोबावनि उनाव हानाय अखाजों सिजाजोबना दाखाय बाहेरायाव खामसालियावसो सायनांबाय दैस्लुं थालायथारबाय अखाया बेसेबांबा गोबावनि उनाव मोजाङानो जादों हानाया अर साबायनाय दा गोजांनायखाय दाउबो दंफायो दाउबो साफायो अखाबो हागासिनो बर' सिनेमाबो नायगासिनो सायनानै आं नोंथांमोननि सिगाङाव दहायो बेलासियाव दा मोनायाव सिथाव सावगोन होननानै खोन्थादोंमोन ना दा बे सिथावखौ सावनाय जाथों नंला दिनै नोंथांमोनहा बे सिथाव सावनायखौ नेक्स्ट भिडिअआवसो नुसिगोन आंनि नेक्स्ट ब्लगाव दा आंबो भिडिअखौ बारा दिनैनि ब्लगखौ बारा गोबाव खालामनाय नंला बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै जायफोर मोजां मोनदों बिसोर लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर बुंनो गोसो दंबा कमेन्ट खालामदो आरो भिडिअखौबो शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो जाहाथे आंनि चेनेलाबो गुबुनफोरबायदि लासैनो जौगालांनो हायो आरोखि गोजोनथोंसै लोगोफोर खुलुमबाय